Good morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दं बिश्वजित दैमारिया थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय गियाननि फुंखा गोदान मबाइल एप बेखेवदों। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायाव आरो बन्दाराम दैमारि मेम'रियेल ट्रास्टनि मददजों बर' आरो असमिया राव, सानखान्थि आरो बिगियान आयदायाव थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि हेफाजाब जानाय बायदियै गियाननि फुंखा मुंनि मोनसे एन्ड्रइड मबाइल एपखौ मैया बेखेवना होबाय। गियाननि फुंखा गोदान मबाइल एप बेखेवनायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिबुंथि होनाय बादियैब्ला बे मबाइल एपनि गेजेरजों बर' फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव गोबां मदद मोनगोन। लोगोसे साख्रिनि आनजादनि थाखाय थियारिथि जानायावबो मदद मोनगोन। गियाननि फुंखा बे मबाइल एपखौ नोंथांमोना प्ले स्ट'रआव डाउनल'ड खालामना लानो हागोन। नैथि खौराङावनो दङ 27 अक्ट'बराव एडिआरइ ग्रेड 4 आनजादखौ क'क्राझार जिल्लायाव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। 27 अक्ट'बर 2024 आव जानो गोनां आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइखौ नोजोर होनानै क'क्राझारनि जिल्ला मेजिस्ट्रेट मासान्दा पर्टिनआ आनजादनि समाव गोजोन आरो आब्रुथि गोनां आबहावाखौ रोखा खालामनो थाखाय होबथाग्रा बिथोन होदों। आनजादनि थाखाय 9,000 निबो बांसिन बिनायसाफोरा नुजाथिगोन होनना मिजिं थिनायजों सुबुंफोरनि गोबां हाबफैनाय ट्राफिक आरो रायजोआरि खान्थियाव जाथावना हेंथा सोमजिहोनो हागौ। बेखौ सुस्रांनो थाखाय जिल्ला मेजिस्ट्रेटआ सेक्सन 163 BNSS नि सिङाव होबथानायनि बिथोन होनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गासै सानफ्रोमबोनि हाथाइ आरो सप्तायारि न'सा बाजारफोरखौ आनजादनि सानाव बन्द' खालामनो बिथोन होदों। बे बाहागोआरि बिथोनफोरखौ रायजो-राजानि गोजोन लाखिनाय आरो आनजादखौ मोजाङै खुंफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय फोसावनाय जादों। थामथि खौराङावनो दङ क'क्राझाराव गावनि फिसायखौ बुथारनायनि सन्देह'। आसामनि क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार सेन्ट्रेल ओनसोलाव गावनि फिसायखौ बुथारनायनि सन्देह' गोनां बिसिया सासे हौवाखौ गावनि बिसिजों बुथारनायनि अजद दिनै फुङाव सुध बदियागुरि गामियाव बुलुरादिन पारामानिकनि गोथै सह'खौ सत बदियागुरि गामियाव थानाय बिथांनि न'आव मोननाय जादोंमोन। बुथारजानाय हिनजावसानि बिफाया सन्देह' खालामदोंमोन दि बिथांनि फिसाज्लाखौ बिनि बिहामजो मर्जिना बेगम आरो बिनि फंबाय मुस्ताफा आलीआ बुथारदों। दायो ओनसोलनि पुलिसआ जाथायखौ नायबिजिरगासिनो। ब्रैथि खौराङावनो दङ बेंगालुरुआव लुबाय थानाय बिल्डिंआ गोग्लैयो। सा 15 मावसाफोरा थाबथानायनि सन्देह'। गोबां अखा हानायनि गेजेराव बेंगालुरुआव गंसे लुबाय थानाय बिल्डिंआ गोग्लैदों। सा 15 सो मावसाफोरा बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथाना थानायनि सन्देह' खालामनाय जादों। रिपर्टफोरनि बादिब्ला मावसाफोरखौ नागिरनो थाखाय हरखाब गोनांथि सिबिथायखौ जथाय जानाय जायगायाव सौहैनाय जादों आरो रैखाथिनि खामानिया जागायजेनबाय। बेयो सोहोरनि गोबां ओनसोलफोराव दै लोमसावनायनि गेजेराव जादों। एसेनोसै दिनैनि खौराङा।